बयखौबो रोजा रोजा बरायबाय आंनि टाग्रागाव चेनेलनिफ्राय दिनै आदामोननाव आं फैदों बिस्रा बोरमा मासे दिनै दुर्गा फुजानि पार्टि जानो नागिरदों आरो न'आव आं दा आदाखौ बोरमा सेलायबाय थानायखौ दा देखायलांनि नायलांदो गाइस आगला मा दिनै पार्टि जानांगौ आंथ' बोरमा बेफारिखा नाय आथा जोब्बाय ना बेफारि आं आथा जोबहां पार्टि आंनि नामाव सार ओइ दाब्ला गोलैलांगो फ्रियाव बाबाय सबबो मिलायनानै बिदा फंबाय मिलायना जागोन जों मिथिबाय एक्सिलेन्ट माथो बोरमा सेलायनाया गोदान आंनि फंबायसो सेलायनो ट्रेनिं लाहोदां इखि ओरैनो खै केजि जागोन बियो हो बियो 14 केजि जागोन 14 केजि गोगोम पार्टि जागोन ना हास'ना होबाय जाहांबाय बोबानो बयनो बियो थबस्र' हास'नासो होबाय बोरमा सेलायनानै मा होनो ट्रेनिं बोरमा सेलायनानै ट्रेनिं सासेया जोंना लेनजायगोन हास'ना होबाय थबस्र' बरिया लायदो होमबा थालिर बिलाइया दाब्ला थांगोन सिखा गोदानोसै दै गुदुंजों माबाबानो मोजां जागोन नामाब्रा दहायनो ना जायाखै दे थाब थाब सन्जय इया गोदानांगौ थालिर बिलाइ लानो थांबायानो गोदानो मोदोम सासे एसे नाख्रेबनांगौ मोनसे गावनो थांगोन नै जोंना बिस्थुआ हेखामनो नागिरलायो माला फैनाय मैया इखौनो माबा लाबाय बालियो बाबुआ मा नामलै बिश्वजित मा लिरो रामसियारि ओमफ्राय नानिया लाजि लायो नानियाबो मा खबर मा दिनै डिउटि थाङाखै मा जादों हाथाया मानो बेबायदि हालावल' जाखो नोंनिया दाना जोब्बाय जोंनिया सेलायनाया नै दाना अपारेसन खालामदों मिस्ट्रिया हेड मिस्ट्रिया जोंनिया अपारेसन नै मा थायो नायनि दै उदै सिङाव बोरमानि उदै सिङाव नै लागाव मा गखोलै डाक्टर नै एक्सन माबा मोनसे थफ्ला दोनहरबायानो माथो भान्दार मा गिदिर भान्दारा गोसो गन्थिया emang juga deh बुख्लायबाय जागोन कले र थांदो हैदो होमबा हाखायनो थां खालायदो दिरुङा दिरुङामोन गोलाव जोबाबो जोबा माथो थनबाबो जोबा मानो दिरुङा जि गोलाव थाव जागोन बिराद थाव दं आरो मोनसे मा मडेल जाहोनो होननानै लाबोनायखौलाय आरो मा फाननो बेलाय मालै
Ikut mulai irbu. बकुल पिस पिस दानफै मानो रोङा जानो इजा मालाय साइज खालामबाय थागोन आरो Ada masih kamu nasi kaya? Ada masih sikap mana? Nai. Không thấy miệng là nó đang. Em không thấy ăn nước này này. मा होनो एसे सुस्ता Susta आरो मेजेम. सुस्ता आरो मोजां Ini susta mejem. माबायदि बानायगोन सुस्ताखौ नों दा Susta gota बानायगोन इखो boil. ओमफ्राय मस्ला फानलु गुलमुरिस होनानै आदसा बरिया जागोन ना सारा मेजेम जोब. नों संग्रा जा आं जाग्रा जागोन सुस्ताखौ खेबसे मोनजाबाय आं मोनजानाया एबार जों खेबनै जागोन आरो नोंनि संनायखौ एबार जानोसै सुस्ताखौ नङा होमबा बरिया बानायखा ये बिखा इसको बोला जाता है मटन का कलेजा ये केटनिक तेल है बहुत जस्ती तेल है ये देखो ये क्या है केटनिक में कैसा तेल है बस के ना ये इसको क्या बोलेगा ये पिका दिल ना क्या बोला है इसको बोरोनी पिका बर'नि ये बिखा पेटू में कितना तेल है देखो Bibo. जस्ती तेल बोरोनी हिबो नामा बस बेदर दानिया जोहां जाबा अखा गना तौरा अखा हाबायलै अखा Ha? बेदर दानिया जोहां Mama beli ya? Hah? Apa? ओके आंथ' बोरमा बेफारि नालाय आं न'खराव माने बिदा फंबायनो जाहोगोन होननानै दिनै दुर्गा फुजानि नामै आं दिनै गावबो दङ आं पेपार थागोन आं पेपारखौ आं लोगोनो हेगारना होदो बोरमा लाबोनानै आं नाथाय आं न'आव मासे बोरमा दानदो जादो आरोना दिनै आंनि दागिन फिसा आंनि बिनानाव आंनि बैनाय मोनफैदों आं बेहाय जाहोदो आंनि न'आवनो आरो आं मा बुंगोन आरो बेनिफ्राय गैला आरो आंनि Hai Bukul Puja बे आदामोननि जोंनि दुर्गा फुजानि नामै दुर्गा फुजानि नामै आदामोना फिसा फेमिलि माबा खालामदोंमोन पार्टि खालामदोंमोन बोरमा मासेनि दा आं दा नै आंबो साखि नायबाय नै ikut dengan lagi nih आरो गिला बरिया